Pikitku moजां बोखारनानै हाबा खामखायाव खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आं दायो नै माने मेगिखौ संगासिनो आरोना मेगिखौ बानायगासिनो मेगि जानो नागिरदों माने ओंखामबो जायाखै नालाय बेनिखायनो मेगिखौ एसे जाना थानो नागिरदों आरो उफाय गैया बोरै गोरोग्राया सासेयानो एरगासिनो नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै भिडिअखौ बिदिब्ला फैदो एम्फौ लाथा बानायगासिनो सासेया बेनिखायनो बिथिंबो हागौआ बिथिंबो हागौआ ओरैनो बानायलाबायना जालाबायनोसैलै खालामना आरो बानलु पियाज संख्रिफोरखौ आं दायो रेडि खालामनोसै एसे दैयाव एसे रुइबोना होनोसै नायफोर एसे माने रुइबाय आरोना एसे रुइबाय निखौ हमथ'लाय itu gobaw जाथाराखैहाय बाहायबो बेखौनो होआखै आसारखौनो होआखै नै पेकेटखौ होनोसै आं दायो जाथाराखै होनायानो एफायदि होथार नामा नै पेकेटखौ होबाय एसे एरना होदो दे नै ससेखौ एरना होबाय आङो एसे हारसिङानो बिसिखाबाय हा बिसिखाजोबनाय गोजा होजोबदो इखौबो होजोबदो जायाबा जाथों जाया होननायसो माबा लदा लदि जाजोब्बाय नै मा खालामजोबखो नोंलाय माखौ आंलाय मा खालामनो माबाया बेयो माबाया मा होनो पियाजखौबो एसे होना होनोसै जाया दे आंना इसेबां स्पेशल जाया बनायनो रोङा आङो बारा स्पेशल गावनि जानोखौल' आन्थाल'सो बानायना लादों आङो माने नै माने रानजोब्बायनो दैया रानजोब्बाय दैया रानजोब्बाय खर जाबाय आङो सासेया नै साहा बिस्कुट लोंगासिनो संख्रि सादों नुलाय मेरिगल बिस्कुट मोजां जादों लोंनो संख्रि सासो लोंखायोना नोङो मेरला थाखाय जोंहा संख्रि सायानो हायावबो जाखांबावबाय जोङो बेसेबा सिरि सिरि बिराद माबा माबि जाबाय थानो हायो बिराद आरो थाइजौ मुथुथे माबा मोनसे खै बुस्थुबा बिराद जानो हायो आरो जेरै बैग्रि थाइजौ
खारजियो माबा मोनसे मोखैल' बुस्थु जानांगौ माने बिराद जानो हायो हिनजाव मानसिफोरानो बेलेग धरनखा माने आं बेखौल' नङा सिगांबो आं थाबाय थानायाव माने बहुद बुस्थु बहुद हिनजाव मानसियानो गोखै बुस्थु बांसिन जानो हायो आरो आं बहुद माने बहुद सिख्लाफोरखौ नुबाय बहुद मानसिफोरखौ नुबाय हिनजाव मानसिफोरखौनो नै आं दायो संनायाव बेस्थ' मालाय माखौबा सानै मावगासिनो बेनिखायनो गारबाखौनो बावगारलांदों दा नै आं मेगिखौ दिन्थिफिनसै माबायदि जादों आं एसे एरना होनोसै आं खिन्थु बानायनो रोङा दै आं माने गावनि जानायखौल' आन्था बोरै बानायना जायो आं बेखौल'सो दिन्थिदों आं माने बिदि स्पेसियेल जेबो मोजां बानायनो रोङा गावनि जानायखौल' आन्था रोंगौ आङो माने बानायना लानो आरोना नै आं माने मेगिखौ लाबोनो होबाय आरोना सासेखौ ओमफ्राय मेगिखौ लाबोआ नायनोसै आङो दसे नेनानै थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आं नोंथांमोननि गेजेराव नांगौबायदि भिडिअ लाबोनो हायाखै नांगौबायदि सम दिहुननानै भिडिअ लाबोनो हायाखै लाबोदो जेराव मेरावनो नोंथांमोननि सापर्ट बा भिउस जुदि मोना अब्ला भिडिअ लाबोनोबो एसे उसुबिदा जायो टाइम पास आंनो दै गिलाससे लाना फैलाय जाय बिथांमोना आंनि भिडिअसखौ नायदों अब्ला बिथांमोना आंखौ कमेन्ट खालाम सापर्ट होदो बयबो बिदिनो आं आरो भिडिअ लाबोबाय थानो नाजाफिनसै मानो होनबा गोबां उसुबिदानि थाखाय माखासे टाइम होनो हायाखैमोन आं भिडिअबो लाबोनो हायाखैमोन नोंथांमोननि सेराव ओंखायनो दायो एसे टाइमखौ दिहुननानैब्लाबो भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोफिननो नाजानोसै आङो माथो बनायनो रोंसाबदोंलाय आंबो माथो बनायनो गोथाव जाथारदों इसिबां स्पेसियेल रोङाबाबो गावनि जानायखिनिखौ आन्थाल' रोंगौ आङो आं आरो मोनसे खोथा बुंनो सानो नोंथांमोना जेब्ला आं लाइभ फैयो अब्ला नोंथांमोना आं लाइभआव फैबानो जाबाय फैनानै कमेन्ट खालाम सापर्ट खालामफाना होदो आंखौ माने आंखौ सिगां फारसे दावखोलांनो बोलो होदो सापर्ट होदो जाहाथे आं बेबायदिनो मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो बायदि जायगानि नुथाय बेनिफ्राय बायदिसिना खामानि मावनाय न'खरनि बेबायदिनो मोनफा भिडिअसफोर लाबोबाय थानो हायो बेनिखायनो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामना होदो मानोना जेसेबां साबस्क्राइबार मोननांगौ बेसेबां साबस्क्राइबार आं दिनैसिम लासिम मोनाखै बा आंजों सापर्टआ जोबोद खम नंगौ आं नोंथांमोननि गेजेराव माखासे एन्टारटेनमेन्ट फुल लाबोनो हायाखै बेबो आंनि मोनसे गोरोन्थि आङो फैबाय थानाय समफोराव माखासे फुल एन्टारटेनमेन्ट लाबोनो नाजागोन
माथो खालामनो आरो बेबायदिनो सोलिलांनांसिगोन प्लेटथाम खत्म बाय बाय गुड बाय जोब्बाय मेगि जानो नांगौ मालाबा समाव दै गाज्रि नङा मेगियाबो मालाबा समाव मेगिखौ मोजां जानांगौ नै रायगासिनो आंखौ मेगि जानायनिबो रायजायो मेगियाव जेबो होआखै बे नुनाय खिनियानो आन्थाल' होनांगौमोन बायदिसिना अब्लासो एसे मोजां जायो गाजर साजर मटर सटर होनो हाबा बांसिन मोजां जायो मानो होनबा आइटेमफोरखौ नुबा लुबैयो आरोना बिदि खिन्थु नाथाय हाया माने थाया नालाय जोंनाव अलरेडि जाया माने हथाथ लाब्रबना हथाथ जाब्रबनाय जायो दा ओरैनो आं होनाया संख्रि बानलु पियास बे आरो पेकेट मस्लाया बेयाव थाफानाय बेखौल' होबाय आङो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो बिदिनि थाखाय बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन